दिनै जोंनि बे खुंगा 8थि आगु लांदां बैसागुखौ जोङो खुंबोबाय थादों। दा दिनै 8थि हाबाफारियाव जोङो हाबबाय। दा बेवहाय जोंनि गामिनि जिनाखि हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो फुंनिफ्रायनो मावबोदों। दा बेवहाय हिन्जावसा आरो हौवासाफोरनि खारनाय बादायलायनाय होदों आरो सियार सिलायनाय आरो एम्बु बारनाय बेफोरबायदि खेलाखौ होबोदों। होबोनानै नै दासिमाव जोङो खन्थाइ आवरायनाय हाबाफारि थाखो 2निफ्राय थाखो 5सिम आरो थाखो 6निफ्राय थाखो 8सिम आरो थाखो 9निफ्राय 10सिम बे मोनथाम खन्थाइखौ आवरायहोदों। दा जोंहा दान्दिसे समनि उनावनो जोङो प्राइजखौ राननाय जागोन। दा बेबायदिनो जोङो बिथा खालामदों जे जोंनि गामियाव जोङो समायना रमायनायै जोङो रंजालि बैसागुखौ बरायो हिसाबै बिनि सिगांनो जोङो आगु लांदां बैसागु हिसाबै जोङो दासिमाव खुंबाय थानाय जादों। आलासि हिसाबै सोर आलासि हिसाबै जोंनिया नुजाफैनो हादों जोंनिनो चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां गाहाय नेहाथारि मन'लाल बसुमतारी सारा नुजाफैदों आरो बिथांजोंनो लोगोसे फैफादों चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिनो एसिस्टेन्ट सेक्रेटारि धरनि गयारि बिथाङाबो नुजाफैदों आरो जोंनिनो रानिखाथा दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां गाहाय आफादगिरि दुर्जय मुसाहारि साराबो नुजाफैदों आरो लोगो आफादगिरि मख'नाथ बसुमतारी बिथाङाबो नुजाफैदों आरो जोंनिनो रानिखाथा दुलाराय बाथौ गौथुमनिनो रांगिरि अनसुला बसुमतारी बिथाङाबो नुजाफैदों आरो जोंनिनो रानिखाथा दुलाराय बाथौ गौथुमनिनो बोसोनगिरि मानगोनां राजेन्द्र नार्जारि बिथाङाबो नुजाफैदों आरो चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां खनसाय बरगयारि लोगो आफादगिरि बिथाङाबो नुजाफैदों आरो माइनाव आफादनिफ्रायबो नुजाफैदों आरो लाइमोन आफादनि जोंनि रुनिखाथा दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि गाहाय आफादगिरि जनेन्द्र बसुमतारी बिथाङाबो नुजाफैदों। जोंहा खन्थाइ आवरायनायाव माखासे जाजफोर दङ, बिथांमोनहाबो जोंनि हांख्रायनायाव नुजाफैजोबनो हादों। आं बेखौनो खावलायनो लुबैदोंदि जोंनि बर' माहारि साफ्रोमबो आंनि बायदि सोमोन्दो जानाय बिथांमोनखौ आं खावलायनो लुबैदोंदि जोंहा बर' हिसाबै जोङो कालसारखौ लाखिनांगौबा जोङो बाथौआरिफ्रानो सेथि होननानै जों बुंनो हायो। मानोना जोंनि बाथौआरिफोरनाव गासिबो बर'नि कालसारा हाबनानै दङ। बेनिखायनो बाथौआरिजों लोगोसे साफ्रोमबो बर' माहारि रायजो राजाफोरखौ आं खावलायनो लुबैदों जे जाहाथे जोंहा गोदान बोसोर जिनाखि फैगासिनो दं रंजालि बैसागु, बेवहाय जाहाथे बयबो गाजा गोमजायै बरायनानै जाहाथे गोदान बोसोरखौ बरायो। आं बेखिनिखौनो खावलायनो साफ्रोमबो रायजो राजाखौ खावलायनो लुबैयो। आङो बेखौनो खावलायनो लुबैदों सोरबा बा बबेबा गामियाव नुबोयो। दाथ' ससियेल मिडिया जुग हिसाबै गावजों गावनो लोगो हिसाबैबाबो नोङो फट'ग्राफ खालामनानै भाइरेल खालामनाय बा बायदिसिना फेसबुक बायदिसिना हगारनायखौ नुबोदों। नाथाय आं खावलायनो लुबैदों साफ्रोमबो जोंनि बर' माहारि बैसागु फोरबोखौ फालिग्रा बिथांमोनखौ आं खावलायनो लुबैदों जाहाथे गाव गावनि डिसिप्लिनखौ लाखिनानै जाहाथे बे रंजालि बैसागुखौ बरायो। आं बेखिनिखौ सानदों आरो आं गोग्गायो जे जोंनि गामियावथ' जोङो खुनु बेफोरबायदि खालामा। जोंना दहाय आं बुंनाय बायदिनो जिनाखि लवार प्राइमारिनिफ्राय गोजौ जेसेबांनाखि बोराय बैसोनि बुरि बैसोनि बिथांमोना थाबायनो हायो, बिथांमोनजों जों ज'यैनो जोङो सानबाखौ जोङो रंजायो आरोखि। सरकारनि थुरुबनिफ्राय जोंहा थांनाय जिनाखि बिटिआर सरकारा माखासे जोंनो अनसुंथाइ होनायनि बे मन्दिरनि नामाव 1.5 लाख खरि होदोंमोन। दा बे 1.5 लाख खरिखौ जोङो माखासे प्रसेसआव बानायबाय थादोंमोन। नाथाय नैबे एसेम्बलि इलेक्सननि थाखाय माखासे कड अफ कन्डाक्ट गोलैनायखाय जोङो अफिसनि प्रसेसा थाबथानायलाय जों दा मोनथ'नाय जायाखै। आसा खालामो जाहाथे उनाव मोनलांगोन। आं बेखिनिखौनो आसा खालामनाय जाबाय।